एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहाय जोंहानाव सोरबा सिनाय मोनै आलासि फैदों आरोना आलासिफोर ओमफ्रायो दा बिसोरो जोंहानि इसिङावहा बेदर एवगासिनो आरोना ओमफ्राय सोर बियो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो ओमफ्राय मा होनो सिनाय मोनै आलासिनि संनाय जागोन दिनैहाय स' नोंथांमोना बयबो नायलांबाय थादो सोर बिसोरो नुनो मोनगोन आरोना नोंथांमोना बयबो नायलांबाय थादो भिडिअखौ दायो देखायहैनोसै आङो इसिङावहा दङ आरोना बेयो सिनाय मोनै आलासिया नायलांदो बिदिब्ला खुलथुं खुलथां मा देगासिनो लाजिबावो ओमफ्राय मा जायो दे मिन्ना सेनसें दे खनसे नाहर गोरनाय खेंख्रा जालांगोन गथ' नाहरा मा होखो नोङो ओमफ्राय इयाव माथो देदो होमबालाय नायनि थै नोंखौ लाया माबा आं जिराखौसो लानो नागिरदों जिरा ना मस्ला नामा लाजिबावोनोहाय जोंहानि सिनाय मोनै आलासिया सिनाय मोनै आलासि इयो सिनायखानाय आलासि नङा लोगोफोर सिनाय मोनै आलासि फैदों जाहानाव दिनै आय हालदैबो हराखै मस्लाबो हराखै जेबो हराखै ए दायोसो हरगोन ओमफ्राय बानलुखौबो हाखावजोबनासो होबाय माथो देनानै होनांगौ ए दे नोंनि स्टाइलाव जानोसै होमबा दिनै आइदि हा मानसिसो गुदुं ओमफ्राय नै बिथिंजा दालि गोदौबाय दं ओमफ्राय मालाय सिनाय मोनै आलासिया भिडिअआव लाजायानो लोगोफोर लालाहां गोदाव सोराव जायो सोरबा भिडिअ बानायनायानो लाजिबावलाया एसे भिडिअ ओंखारबावलायलाया आइखिजा दोननानैसो बानायनांगोन दा केमेराखौ नोंखौबो मिनिनासो थैनोसै आं नाङा जिगाब माबाखानाया गुगोन इखौनो दहायनिफ्रायनो भिडिअ ला आंखौ होनगासिनो नायलाय बिराद मावसोनाय बायदि मोनबायब्रा इयो मनजित मोनासो बांसिन मावदो नङाबा गावहासो भिडिअ लादो दे आंखौ भिडिअ लादो दे मिनिना थैनोसै आं भिडिअ लादो आरो लादो होनगासिनो मावबानो देदोब्रा आंखौ भिडिअ लादो जाबाय थाबावो माखौ लानांगौ गैलाना जिगाबा जिगाब जाबगासिनो लोगोफोर नै हाजबेन्ड मोना ओमफ्रायो बेदर संग्रायाबो ओंखारबावलायासो जिउ लाजिबावो देनां ओंखारगोन दा ओंखारथ'वा जाबावो दा थेवबाबो आं दा देखायनो नाजागोन आरोना ओंखाम जानाय समाव थांनोनो होबावला आंखौ इसिङावहा आं संबाय थागोन जि खालामनो लागा होनना हा माया बाल्थिंनियानो मोजां दैया मा संदो मा मादैसो मिथिगो खोनाबाय हालदैबो होआखै संख्रिबो होआखै बानलुखौल' हाखावनानै होदों बेदराव ओमफ्राय बोरै संगोन आं मिथिला आरो आंनि संनायखौ आंनि स्टाइलाव जालायदो ओमफ्राय नुजानो नागिरबावा बिदि जाजाखा खनबा सानसे जाबाय दिन दहाय फुंनिफ्रायनो बेसे बुरजा दंबावो मनजित आरो दंबायो बिगानैनि थांनाय बोसोर एसे बुरजा लाबाखैमोन एबार बांसिन बुरजा लाबोदों जोंहा मोसौआ मासे बारायबाय नालाय ना ओमफ्राय मानो हालदै संख्रि होआखै नोङो होदोलै होबाय होमबा बेदरखौ होग्रा हालदै संख्रि खाथारनांगौ होमबा नोंहा दसे एवनानै होनांगौ ना दसे होआबो थानांगौब्रा दसे होआबो दे नोंनि स्टाइलाव संनायखौ जानि दिनै फार्स्ट टाइम नै मा ओंख्रि संनाय जाखोलाय भाजा जाखो ना ओंख्रि जाखो एफा बुरजा दै नोंसो मिथिसिगो आरो आयौ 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 मा होखो नोङो ओमफ्राय इयाव बिलाहिल' ओमफ्राय आलुबो होद' ओमफ्राय इखौ फोरानजोबगोन ना इदिनो दोनगोन फुरा फोरानजोबगोन दे आरो नोंनि सायावनो जानोसै दिनै बोरै सङो नोंसो मिथिसिगो दा लानाङाबा संग्राखौबो थांसै आं दायो जोंहा मोनबाय आरोना फाइनालि मोनबाय बेसेबा गोबावनि उनाव दैखौनो जाबायदि बुरजा होदोंमोन आरोना ओमफ्राय दा मोनबाय आरोना मोनखांजोब्बाय ओमफ्राय दा जानो नागिरदों आरोना दा ओंखाम खुरनानै होनोसै आरोना बयनोबो जाखांनानैसो लाबाय आं भिडिअखौनो नोंसोरखौबो लानि दे दहाय लायाखैना दा लानि दहायथ' लायाखैना दैथा आंहा मनजितखौ लागोन
लाजिबावलायोहाय इसोर माखो लाजि मोजां खोथागोनब्रा सिख्लाफोरखौ नुजानो गिनानैसो लाजियो ना मायो एन्जर बेदर बायदिसो नुदों माबा होथेबाबो लागोन आं लाब्रा लाजिबावलाय देलै माबा इसेल' मोखांखौ जानला खालामना लायोना मा जानोखै मोजां महर लानो रोङा मोजां महराव लानो रोङानो आं हालाहाय माबायदिबा मोजां महर जायो जेनेबा दा ओंखाम जानायाव नोङो जेनेबा नोंहानिखौनो लाबाय थानो है मालाबाखो आं मानियाहाय दिनैनो ओंखारथारनांगौ आइदि थांनाय बोसोरनियावबो दङब्रा ओंखाम गोरलै जानायनिया ओमफ्राय दा उनथिबावनो बाबावो इयो आर'नाइजों बरायनांसिगौ जाहैबाय नामा ओंखारलानोहाय लोगोफोर नै माबा संग्राया मा होनो बेदर संग्राया लासिगारोनो देनाङो मोजां ओंखारगोननो बेसे जाबा ओंखारगोन 50K ना 100K ना ओंखाम गोरलै जाबा आयै मानिसै बिलाय 100K आवनो स्पेसियेल जाहैबाय नोङो मायोबा आं इखौ स्पेसियेल लुगैयो होमबा मानोथो नोङा होमबा मानोथो 100K आवसो ओंखारगोन दे दाबोथ' ओंखारजायोना है लालाहां जानायसो नङा दा ओंखामा नै इनोमोन आरोना नै खोमाखौनो नायनानै लादो संग्राया मालाय मनजित दानबा लाजियाना मनजित इबो नायनाय आंनि थाखाय ओंखामानो थोआसै लोगोफोर ओंखाम संफिनबाय आं नै इसोरखौ जाहोग्रोबाय ओइ नोंसोरनो ओंखामा थोनाय ना थोमारि नांबावगौमोन नामा बारासो जादों आयु ओरैनोसो होनथारबाय खोमा भिडिअ लाफुनायाव टाइमावबा फैयासै लाइना दासो फैना होबाय आखाइ सुमारबाय इयो नोङो गयबो गैया जाहानाव आं इखौ गय लाबफानो हरबाय आकाशखो फाथैजों गय लाबो होननानै माखोबा जा दा नोंसोरो फाथै साननानैलाय मा जानो गय जायाबालाय गय गैयाबालाय गैया मा फिथाइयानो गैया जाहानाव दानफाय दङ दंबा हानि होनबा गुमैखौनो खोन्था थाइनै गाफ्लायबानो जागोन दे जानो है गोरलैसो खोमा ओमफ्राय नै लोगोफोर दायो आंबो जानोसै आरोना ओमफ्राय ओंखामानो थोस्लाबलायाखै जोंहा दिनैहाय ओमफ्राय आङो इसोरखौ जाहोजोबखांनानै ओमफ्राय नै आङो संफिनबाय आरोना संफिननानै दा जानो नागिरदों ओमफ्राय मालाय भिडिअआवनो ओंखारासै आरोना बेदर एवनाय मानसिया माने भिडिअआवनो ओंखारनो नागिरासै आरोना ओमफ्राय नोंथांमोनाथ' सोरमोन होनना साननो हागौ ना थ' आं खोन्थानोसै आरोना मालाय उनावसो ओंखारोनो भिडिअआव दा ओंखारानो नोंथांमोनाथ' नुखादोंआनो ना माबायदि लानाङा होननानै एकदम मोखांखौ होथेजोबना लादो इयो ओमफ्राय बे जोंहानिनो आगै आरोना बाबु जोंहानि मादैनि फिसाला नोंथांमोना सिगांनि भिडिअफोरावबो नुखांखाबाय आरोना ओमफ्राय खिन्थु नुबाय थाया नालाय बांद्राय केमेरायाव फैनो नागिराना उनावहाय नुगोन दा जानुवारिनि पिकनिकफोर जानाय बा लास्ट डिसेम्बरनि पिकनिकफोर जानायाव जानो फैखागोन ना होमबाथाय नुगोन आरोना नोंथांमोना टेस्टि जादों आगैनि संनाय बेदर फार्स्ट टाइम दिनै जाबाय आं फंबायनि संनाय इसोरो माने जोंहानाव जिगाब जाबफैदों आरोना जोंहाथ' रावबो गैया नालाय मा नांगौ सुनै जोंहानाव जिगाब जाबफैदोंमोन आरोना बिसोरो बाबु ओमफ्राय बाबुनि लोगो सासे ओमफ्राय आरो बिगुमैयाबो मावफाबाय आरोना ओमफ्राय दा आरो जाबबावनो नागिरदों आरोना जोबाखैनो दाबो बुरजायैनो लाबोदोंमोन नालाय जिगाबखौ ओमफ्राय दाखालि ट्रेक्टरजों फोथारावल' दोननानै थांदों न'आव लाबोआखैमोन ना न'आव लाबोनो हायाखैमोन नालाय ओमफ्राय दा दिनै हनै लाइनाबो थांलायबाय दिनैहाय ओमफ्राय न'आव जाफैबाय आरोना नङाबा निहिरसिबाय थाबाथाय आरो गाज्रि जालांगोन ना ओंखायनो न'आव लाबोनानै
जाबना दोनबाय आरोना बेखौनो मावनो फैदोंमोन बिसोरो ओमफ्राय केमेरायाव फैया फैया होनबाय थानायनि आं माने केमेरायाव फैनो नागिरा नालाय ओमफ्राय आंखौ लानाङा दे होनबाय थायोना भिडिअ'आव आंखौ लानाङा दे होनबाय थायोना ओंखायनोथ' आङो माने सिनाय मोनि आलासि फैदों जोंनाव होननानै होनदों आं ओंखायनोथ' केमेरायाव फैनो नागिरैखायनोथ' खिन्थु रावबो बिदि सिनाय मोनि नङा आरोना सिनाय मोनखानायसो जोंहानि फंबायसो आरोना मादैनि फिसाला स' ओमफ्राय आं जाग्रोनोसै ना होमबा लोगोफोर ओंखामखौ